आरो इसोरनि थांखिया बेनो दिनै बिसि फिसायनि गेजेरावहाय दिनै गोसोनि खोथा रायलायनो दुखु सुखु शेयार खालामनो बानस'लायनो हेफाजाब होलायनो मानसिखौहाय दिनै न'खर फसंनानै होदों। मेनलि इसोरनि थांखिया बे दुखु सुखु सावरायनो दुखु सुखु दिनै गोसोनि खोथा फोरमायलायनो थाखायहाय हेफाजाब खालामनो थाखाय न'खरखौ दिनै फसंनाय जादों। दिनै इसोरा बोर होदों आरो बे इसोरनि बोर मोननाय बादिनो दिनै जोंनि न'खरफ्रा दिनै बेबादिनो थांनानै थाबोदों। दानिया जों खोथा सावरायनो लानाया बिसोर दिनै जोंनि बे ख्रिस्टियान न'खरफ्रा दिनै न'खर होननानै बुङोब्ला जों मिथिगौ जाय न'खरावहाय जाय न'आवहाय बिमा बिफा थायो गथ' गथाय थायो बेनो मोनसे न'खर। ख्रिस्टियान न'खरा बेनो गोबां मानसिफ्रा बुङो जाय ख्रिस्टियान धोरोमारि न'खर बेखौनो ख्रिस्टियान न'खर होनना बुङो। ओमफ्राय जोङो बेखौ बुंगोन जायफ्रा ख्रिस्ट'खौ लानानैहाय जिउ खांनाय न'खर सोलिनाय न'खर बेनो ख्रिस्टियान न'खर आरो बे इसोरजों फसंजानाय न'खर। जों सावरायनो गोनां खोथाया बे आथिखाल थासारियावहाय एट प्रेजेन्ट कन्टेक्सआवहाय प्रेजेन्ट सिटुएसनावहाय दिनै जोंनि ख्रिस्टियान इसोरजों न'खर फसंजानाय न'खरफ्रा मा जानो थांगासिनो दङ मा जागासिनो दङ दिनै जों बेखौ नुबाय खोनाबाय। जोंना ख्रिस्टियान न'खरनि जे रलफोर बे रलफ्रा बे जोङो दिनै बुहुमाव मोनसे दैखोनथि न'खर दिनै दाखांनाय मोनसे एग्जाम्पोलि न'खर दिनै फसंनाय बेखौ इसोरा जोंनियाव लुबैदों आरो माबे माबे बिथिङाव जों एग्जाम्पोल जानांगोन माबे माबे बिषयावहाय जों गुबुननि मोनसे एग्जाम्पोलि न'खर जों सोरजिगोन। जोङो अनलायनायाव हेफाजाब होलायनायावहाय इसोर फोथायनायावहाय इसोर गिनायावहाय गुबुननि सिगाङावहाय मोनसे एग्जाम्पोलारि जों जानांगोन। एग्जाम्पोल मोनसे बिदिन्थि उदाहरन लाबोजाग्रा उदाहरन बुंजाग्रा जेरै न'खरफोर जानांगौ। नाथाय नैबे आथिखाल बे थासारियावहाय जों इसोर फसंनाय न'खरफ्रा दिनै नाम्बार्स अफ नाम्बार्स दिनैहाय जोंनि ब्रकेन फेमिलिसनि अनजिमा बारायगासिनो दङ। दिनै जों हिसाब खालामोब्ला जोङो रेकर्ड जों खालामोब्ला जों मोननो हागोन जोंनि बिबिसियावहाय न'खर जाखांनायनि उनावहाय गावस्राफिननाय न'खरफ्रा दिनै बेसेबां जाखो जुदि जों हिसाब लायोब्ला जोङो बेखौ दिहुननो हागोन। आरो बेखौ जों हिसाब खालामोब्ला जोंनि न'खरफोरखौ नायनांगोन जोंनि मण्डलिफ्राव माबायदि थासारियाव दङ दिनैहाय जोङो बे प्रेजेन्ट थासारिखौ जों नायगोन। दिनैहाय जोंनि इसोर फसंनाय न'खरफ्रा दिनै बायस्रां थांगासिनो दङ। हौवा आरो हिन्जावनि दिनै गारलायनाय नागारलायनाय सासेया गुबुन सासेखौ दिनै नागारनाय सासे गुबुन सासेजों डाइभर्स जानाय आरो डाइभर्सल' नङा आथिखालावहाय डाइभर्सबो जाला डाइभर्सआबो गोजाननि खोथा बावसै डाइभर्स जास्लाबनो मोनला। दिनै डाइभर्स जानायनि सिगाङावहायनो नागारलायनाय फोरमान बिलाइनि सिगाङावहायनो दिनै गुबुना गुबुनखौ लागायनानै थाखुमा लांनाय बबावबा थाहैनाय बबावबा रायजो जाखुमाहैनाय नैबेनि अनजिमाया दिनै नाम्बार्स अफ नाम्बार्स गोबां नाम्बार दिनै बारायलांगासिनो दङ। दिनै मानो जानो मोनखो बे आथिखालावहाय दिनै बे अनजिमाफ्रा बारायलांगासिनो दङ। जोंनि न'खरफोरखौ नायोब्ला जोंनि मण्डलिफ्राव नायोब्ला जोंनि बिबिसियाव नायोब्ला गुबुन गुबुन जायगाफ्राव नायोब्ला दिनै बे न'खरफ्रा दिनै बायस्रांना थांगासिनो दङ। जों मिथिगौ इसोरा बेखौ न'खरखौहाय दिनै फसंनानै गाबोननो बायस्रांनो थाखाय बेखौ दायाखै। दिनै बे बोसोराव 2023 फसंनाय न'खर बा 2024 गावस्रांनायनि थांखियै इसोरा फसङाखै। दिनै नाथाय जोंनि इसोरनि बे फसंनाय दिनै जे न'खरफ्रा दिनैहाय गावस्रागासिनो दङ बायस्रागासिनो दङ। खारनफ्रा मा बे खारनफोरखौ जों एसे नायनांगोन दे खारनफोरखौ जों एसे नायनो। आं गासैबो खारनफोरखौ रिजनफोरखौहाय आं थौले मेलेमफोरजों बुंजोबनो हायाब्लाबो आं जायखौ बुंगोन हयथ' बेफोरनो जानो हागौ दे। आं एसे लाबोनो नागिरदों माखासे रिजनफोर मानो जोंनि ख्रिस्टियान न'खरा बायस्रागासिनो दङ मानो रिजन वाइ मानो बायस्रागासिनो दं जों ख्रिस्टियान न'खरफ्राव। दिनै मिथिगौ बे बुहुमा मोनसे पापि संसार बियो बे बुहुमावहाय पापजोंनो परिपुर्ण जानाय बे संसार बियो। दिनै बे संसाराव थांना थानाया इजि नङा। ओरैबायदि जाबोगासिनो दङ मानसिया मोदोमनि लुबैनायजों दैदेन जानायखाय सदब जानायखाय मानसिया मोदोमनि लुबैनाय बायदि थाबायग्रा जानायखाय दिनै नैबे थासारिया दिनै जोंनि गेजेराव जानो मोनदों। आङो मोनसे बाइबेल सिरि फरायगोन रमान्सनि 9:5 बेबायदि बुंदों जायफ्रा मोदोमनि थोननाय बायदि थाबायो बिसोरनि गोसोआ मोदोमनि हास्थायनाय बायदिल' हास्थायनायजोंल' सदब जायो आरो जायफ्रा गोथार जिउनि थोननाय बायदि थाबायो बिसोरो जिउनि हास्थायनायखौल' हामलायो। दिनै मानसिया मोदोमजों सदब जानायनि जाहोनावहाय मोदोमजों थाबायनायखाय मोदोमनि लुबैनाय बायदि मावनायखाय मोदोमनि सदब जानायखाय मानसिया बेबायदि जादों। जायनि थाखायहाय धोन सम्पति थाखानानैबो आरोबाव गुबुनखौ हास्थायदों
गुबुननि अननाय हास्थायगोन आरो दिनै बिसि थाखानाबो दिनै गुबुन हिनजावखौहाय गुबुन हिनजावनि गोजोननाय मोननो अननाय मोनो दिनै मानसिफ्रा मानखौ हास्थायो दिनै मानसिया मोदोमनिजों दैदेनजानायखाय मोदोमजों दैदेनजानायखौ सदब जानायखाय मानसिया दिनै मोदोमजों सदब जानायखाय दिनै बेखौ खालामनांगौ जादों दिनै मानसिफ्रा दिनैहाय नैबे मोदोमजों थाबायनायखाय मोदोमनि अबिलासआवल' थाबायनायखाय मोदोमनि लुबैनायजोंल' थाबायनायखाय मानसिया दिनै गावनि बिसि थानानैबो फिसाय थानानैबो दिनैहाय दिनै बेखौ खालामनांगौ जादों रिजोना खाबे मोदोमजों सदब जानायखाय मानसिया बेखौ खालामनो हादों बेथ' इसोरनि इच्छा नङा बे इसोरनि इच्छा नङा ख्रिस्टियान न'खरा फसंजाखोनो बायसानांगौआ बे इसोरनि थांखि नङा दिनै मानसिफ्रा बे जाहोननि थाखायहाय मोदोमनि लुजों लुबैनायजों दैदेनजानायखाय मानसिया दिनै बेखौ खालामदों आरो बेफोरबायदि जाहोननि थाखाय जादों आरो जोंनि गेजेरावहाय बिसि फिसायनि गेजेरावहाय सोमोन्दो लाखिनायाबो दिनै गुबुनै जादों नामा जों सोमोन्दो लाखिनाय रिलेसन जोंनि बिसि फिसायनि गेजेराव थिग सोमोन्दोआ थानांगौ दै बिसि फिसाय दिनै फिसाया मा मावनो नागिरदों बेखौ हिनजावनो जों मिथिनांगोन आरो बिसिया मा मावनो नागिरदों बेखौ जों शेयार खालामनांगोन जोंनि गोसोनि खोथा फोरमायनो थाखायसो सावरायलायनायनि गेजेरजों मावनो थाखायसो इसोरा दिनै हौवा आरो हिनजावखौ फसंदों होदों बेनिखायनो जोङो सोमोन्दोआ थानांगोन जों मिथिगौ गोबां मानसिफ्रा न'खरखौ दिनै डेभेलपमेन्ट खालामनो थाखाय जौगाहोनो थाखाय गोबां गुबुन जायगाफ्राव थाङो सोरबा बेंगलराव थाङो सोरबा चेन्नाइआव थाङो गुबुन गुबुन जायगाफ्राव थाङो अब्लाबो नों जेखि गोजानाव थाया मानो जों आथिखालावहाय गावनि हिनजावफोरजों जोङो सोमोन्दो लाखिनो हायो बाय फननि गेजेरजों नाथाय नोंथाङा बेखौ खालामनो हायाखै नामा जायनि थाखायहाय दिनै हौवा आरो हिनजावनि गेजेरावहाय दिनैहाय फोथायलायनो हायै जानायनि जाहोनाव माखासे न'खरफ्रा बेबायदि जाहोननि थाखायबो दिनै गावस्रादों जादों आं थायो दाबसेयाव बिसोर थायो दाबसेयाव फोथायलायनो हाला रायलायलायनाय गैला शेयार खालामनाय गैला गोसोनि खोथा फोरमायलायनाय गैला बेफोरनि जाहोनावहायबो जोंनि ख्रिस्टियान न'खरफ्रा दिनै हौवा आरो हिनजावनि गेजेरावहाय नागारलायनाया हाबलायनाया बेफोरावबो जायो बेनिखायनो जोङो सोमोन्दोआ थिग थानांगौ नों जेरावखि थाया मानो जोङो सोमोन्दोखौ थिग लाखिनांगौ आरो इसोरनि बाथ्रा बुंनाय बादि दिनैहाय कल'सियानि 3:9 बुंनाय बादि 18:19 बुंनाय बादि फिसाय बिसिफोर नोंसोर ख्रिस्ट'नि सिङाव जेरै गङो नोंसोर फिसानि सिङाव गं बेबादि बुंनाय बादि जोंनि बिसिफ्राबो मालाबा समावहाय संनो हायाखै नामा बे बिसयखौ जों फल' खालामनो हायाखै नामा जायनि थाखायहाय हौवा आरो हिनजावनि गेजेरावहाय नांलाय खमलाय सृष्टि जादों आरो बेनि गेजेरजों बायस्रानायनि जाहोनफ्रा दिनै जाहोनो हमदों अनजायग्राफोर जोङो बाइबेलनि बायदिब्ला बाइबेला जोंनो फोरमायो जोङो ख्रिस्ट'नि सिङाव जेरै गंनानै थायो जोङो फिसायनि सिङाव गंनानै थानांगौ बेखौहाय बिसिफोरखौ बानजायहरदों आरो लोगोसे फिसायफोरखौ बुंदों फिसायफोर नोंसोर गावनि मोदोमखौ जेरै अनो नों बिसिनि सायाव गोग्गानो दाखालाम अनजायग्रा दिनै बिफाफोर हौवा माहारिफोर जोङो बिसिनि सायावहाय जोङो अनलायनाया जोङो थानांगौ आरो खौसेथि जेराव where there is love there is unity where there is unity there is prosperity होनना बुंदों जेराव अननाय थायो बे खौसेया थायो आरो जेराव खौसेया थायो बेयाव जौगानाया फैयो प्रस्पेरिटिया फैयो बेनिखायनो गंसे ख्रिस्टियान न'खरफ्रा दिनैहाय खौसेयाव थानांगौ गोरोबलायना थानांगौ खौसे जानानै जुदि खामानि मावलाङोब्ला जोंनि न'खरफ्रा डेभेलप जागोन जोंनि न'खरफ्रा जौगागोन अनजायग्राफोर मानिलायनो हायैनि जाहोनावहायबो जोंनि बिसि फिसायनि गेजेराव गंलायनो हायै मानिलायनो हायैनि जाहोनावबो नैबेबायदि बायस्रानाया जोंनि न'खरफ्राव जानानै फैयो अनजायग्राफोर आरो जों नायबावनि जोंनि आथिखाल प्रेजेन्ट थासारिखौ जों नायबावनि दिनै ख्रिस्टियान न'खरफ्रा बे हौवा हिनजाव गावस्रानायावनो जोबनानै थाङाखै दिनै इक'नमिक्स फिल्डनि दिनै रांखान्थि बिथिङावहाय जोंनि ख्रिस्टियान न'खरफ्रा दिनै गाहायनिफ्राय गाहाय थाखोआव थांगासिनो दङ माखासे ख्रिस्टियान न'खरफोर गासैखौबो बुंनो नागिराखै माखासे ख्रिस्टियान न'खरफ्रा फाइनान्सियेलि दिनैहाय डाउन गाहायनिफ्राय गाहायाव थांगासिनो दङ जाहोनफ्रा मा अनजायग्राफोर जोङो आथिखालावहाय दिनैहाय बुंनो नागिरदों बोसोन बिजाबनि लिरनाय 23 बालाब 21 सारि 20 बालाब 1 सिरि बाहाय जौनि खोथा बुंदों अनजायग्राफोर आरो बेयाव बुंदों जों ख्रिस्टियान न'खरफ्रा दिनै जायखौ जों बाहायनो मोना जों बेखौ नों बाहायनो नामा आरो बेखौ बाहायनानै जुदि नोङो सोलिनानै थायोब्ला बा जों बाहायोब्ला जोंनि न'खरफ्रा अल सार्टि फैयो अनजायग्राफोर जौआ नंखाय गोहो होयो होनना बुङो जोंनि न'खरफ्राव दिनै जोङो जायखौ बाहायनो मोना जोङो बेखौ बाहायनानै जुदि न'खराव दिनै सोलिदोंब्ला बे बिथिङावहायबो जोंनि न'खरफ्रा गोजोन गैयै सृष्टि जागोन जोङो जायखौ मावोब्ला जायखौ लोङोब्ला जोङो न'खरनि थासारिखौ जों जेबो बुजिनो हानाय नङा जोंनि न'खरनि जे अबस्थाखौ जों जेबो हमदांनो हानाय नङा नै बेबायदि जों बाहायोब्ला जोंनि न'खरफ्रा दिनै बिस्रिंखला जागोन आरो माखासे न'खरफ्रा ख्रिस्टियानब्लाबो दिनैहाय ओरैबायदि जों लोगो मोनबोबाय
बिफायाबो बाहायो फिसालायाबो बाहायो न'खरैनो बाहायो होनब्ला सोरखौ सोर बादा होनाय सोरखौ सोर दिनैहाय बुजायनाय आं न'खरगिरियानो जुदि आं बेखौ खालामोब्ला आंनि फिसा बिदिखौ खालामोब्ला आं बेखौ मारै बादा होनाय अनजाराफोर मोनसे जायगायावहाय आं थांदोंमोन आरो जोङो काउन्सिलिंनि थाखाय थांदोंमोन आरो फिसालाबो काउन्सिलिं थांदोंमोन फिसायाबो लोंनानै फैबाय काउन्सिलिं होनायावहाय आं लोंबोबाय लेंगुराव थांदोंमोन गावनि खुगाजों फकस खालामला खोथा लाबाय अनजाराफोर जुदि बिफायानो जुदि बेखौ खालामोब्ला आरो फिसाला बिदिखौ खालामखागोन आरो खालामोब्ला जों माबोरै बादा होनो आरो बिदि खालामोब्ला जों इक'नमिक्स बिथिङावहाय राङारि बिथिङावहाय जोङो गोबां दुर्बलता जागोन अनजाराफोर आरो बेल' नङा आथिखालावहाय गोबां गेम दङ अनजाराफोर गोबां गेम जों बे गेमखौहाय मबाइलफ्रावबो गेलेनो हायो आरो दिनैहाय गोबां बे गेमनि गेजेरजों दिनै जोंनि ख्रिस्टियान बिसासिफ्रा ख्रिस्टियान फोथायारिफ्रा मालाबा समाव बे गेमखौ गेलेनानै थाखा फैसाजों जायखौ थार मावनानै सोरजिदों गोलोमदै गुफ्रु गुफ्रु मावनानै सोरजिदों बे सोरजिनाय जे धोनफोर बे धोनफ्रा नस्थ' जानाय थांगासिनो दङ अनजाराफोर नस्थ' जालांगासिनो दङ थेरखेला होनना बुंदों नङा होमबा थेरखेला शिलं गुवाहाटि होनलायनाय दङ ना थेरखेला बेफोरबो गोबां न'खरफ्रा दिनैहाय थाखानि बिथिङावहाय लोरबां जाबोबाय गावनि खामायनाय थाखा फैसाखौ दिनैहाय थेरखेला लायै लायै अबस्थाया गाज्रि जाबोबाय आरो बेबायदि अबस्थायावहाय जोंनि न'खरफ्रा उन जानानै दङ अनजाराफोर आरो दिनैहाय लुदुफोर जों गेलेयो आरो हाग्राफ्राव थाखोमानानै गेलेनाय गेमफोरबो दङ मा गेमथाय हाग्रा थाखोमानानै गेलेयो मालाबा बेबायदि थाखोमानानै गेलेग्रा गेम हरफाथैलै गेलेयो सानफाथैलै गेलेयो नैबेबायदि गेम गेलेनायफ्रा दिनै जोंनि न'खरफोरखौ दंस' खालामनो थांगासिनो दङ अनजाराफोर प्रेजेन्ट थासारिया बेबायदि जाबोगासिनो दङ दिनै ख्रिस्टियान न'खरफ्रा बेफोरनि गेजेरजों दिनै दुर्बल जागासिनो दुर्बल जानानै थांगासिनो दङ बेनिखायनो जोङो बाइबेलाव बुंनाय बादि जोङो बेफोर मोजां नङा बेफोर जोंनि थाखाय मोजां नङा अनजाराफोर आरो बेफोर थासारिनि थाखायनो बेफोरबायदि आबहावानि थाखायनो जोंनि न'खरफ्रा दिनैहाय दुर्बल जालांगासिनो दङ आरो जोंनि न'खरफ्रा दिनै बिशृंखला जालांगासिनो दङ अनजाराफोर बेखायनो खावलायदों नैबे सानजौफुनि जे सोलोंनायनि गेजेरजों बेखौनो जोङो गोसोआव लानि जोंनि ख्रिस्टियान न'खरफ्रा माखासे बेफोरबायदि जाहोननि रिजनफोरनि थाखायनो जोंनि न'खरफ्रा दिनै बायस्रानानै थांगासिनो दङ जोङो गथ' गथायखौ जेबो जोथोन लानो हाला माब्रै फरायदों माब्रै जादों लोंदों जुदि न'खरखौ जुदि उदिस लानो रोङाब्ला बे न'खरा माब्रैहाय गसंथानो हानाय बाइबेलाव बुंदों मार्कुसनि लिरनाय 3:27 बुंदों if the house divided against itself that house cannot stand होनना बुंदों जोंनि न'खरफ्रा जुदि गावस्रालायोब्ला गावजों गाव गावस्रालायोब्ला गावनि साननाय हनायफ्रा गावस्रालायोब्ला मिलायलायाब्ला गोरोबलायाब्ला बे न'खरफ्रा मालाबाबो गसंथानो हानाय नङा होननानै मार्कुसनि 3:27 बे बाथ्राखौ लिरनाय अनजाराफोर बेनिखायनो बे आथिखाल थासारियावहाय जाफ्लायबाय थानाय नैबे जाथायफोरनिफ्राय जों माबोरैहाय उदां जागोन माबोरैहाय जोङो जोंनि न'खरफोरखौहाय गसंथानो हागोन माबोरै गोग्गोमै लाखिनो हागोन जोंनि रलफ्रा मा जोंनि हौवाफोरनि रलफ्रा मा हिनजावफोरनि रलफ्रा मा बिफाफोरनि रलफ्रा मा बिसाफोरनि रलफ्रा मा अनजाराफोर गंसे न'खराव बिमा बिफाल' थाया गथ' गथायफोर दङ दानिया जों एसे नायनो हास्थायदों बिमा बिफाफ्रा मा रल लानो गोनां आथिखाल थासारियावहाय जों बेखौ एसे नायनि मानोना बे बुहुमावहाय जों जोनोम होनाय गथ'फ्राबो नैबेबायदि थासारिजों गोरोबनो थांगासिनो दङ दिनै बेबायदि थासारिजों दिनै लोहाबगासिनो दङ जों गुबुन गुबुन रोखोमै जोंनि फिसाफ्रा इन्जयमेन्ट खालामगासिनो दङ गोजोननाय लागासिनो दङ दिनै सोरबाबा लोंनायजों सोरबाबा जानायफोरजों सोरबाबा दिनै बेबायदि गाज्रि गाज्रि खामानिफोरजों दिनै बेबायदि थासारियावहाय जोंनि गथ'फ्रा लोहाबगासिनो दङ बैफोरबायदि गथ'फोरखौहाय बासायनायावहाय रैखा खालामनायावहाय सासे बिमा आरो बिफाया मा रल लानो गोनां मा बिफाव जों लानो गोनां नङाबा नों एसे ख्रिस्टियान न'खरै जों थांना थानो हानाय नङा अनजाराफोर बेबायदि जोङो बाइबेला बोसोन होदों उरां बिजाबनि लिरनाय 2:7 बेबायदि बुंदों नोंसोर बे आयेनफोरखौहाय नोङो लामायाव खामानि मावनायाव थानायाव जानायावहाय बे आयेननि बिसयै सानलायफ्लायदों अनजाराफोर जोङो आं खावलायदों जों ख्रिस्टियान न'खर हिसाबै जों पेरेन्टस जाबाय जोङो बिमा बिफा जाबाय जेब्ला जोङो गथ'फोरनो मोननै बिथिङाव जोङो खामानि मावनांगौ दङ एसे ख्रिस्टियान न'खर हिसाबैहाय जोङो जोंनि गथ'फोरखौहाय इसोरनि बाथ्रानि गेजेरजों खांनांगौनि दरखार दङ नङाब्ला इसोर जाय गथ'आ इसोर सिनायनो रोङा जाय गथ'आ इसोरनि सोमोन्दै मिथिया जिसु ख्रिस्टनि सोमोन्दै मिथियाब्ला नैबे गथ'फ्रा आथिखाल बे थासारिजों गोरोबफानो गोरलै जाहैगोन बेनिखायनो बै आंनि जे गथ' बेसेन गोसा गथ' जाय गथ'खौ आंनो होबाय बे गथ'आ जों आथिखाल थासारियावहाय गाज्रिजों दैदेन जाया
बेयाव खामानि मावनांगौब्ला जोंहा बिमा बिफाखौ फोरोंनांगौ दङ इसोरनि बाथ्रानि गेजेरजों सोलोंनांगौ फोरोंनांगौ दङ अनजाग्राफोर बिमाफ्रा बांसिन न'खराव थायो जोङो फिसाफोरनो एटलिस्ट जों इसोरनि बाथ्राखौ जों खोन्थानांगोन आरो गाज्रिखौ नुदोंब्ला जों बानजायनांगोन दिन्थिनांगोन आरो बेखौ खामानिखौ जाय बेक्तिया मावनो रोङा बियो सानसे समावहाय मेगनाव मोदै फसायनो गोनां जागोन दाहा खालामनो गोनां जागोन बे गथ'नि थाखाय बेनिखायनो जोंनि जे मोननाय आशीर्बादनि बिथाया जे नस्थ' जाया जेन' बे गाज्रि संसारावहाय गाज्रि गोरोबफानानै जेन जिउ खांफाया बे बिसोरनि थाखायहाय जों गथ'फोरनो फोरोंनांगोन आत्मिक बिषयाव जों मेगन नुहोनांगोन दहाय एसे सिगाङाव बुंदोंमोन खनानै गालांदों जोङो बिमा बिफा जानानै जुदि दिन्थिनो रोङाब्ला गथ'फ्रा माबोरै थाबायनाय जों माबोरैहाय इसोरखौ सिनायनाय बिथांमोनालाय जों बेखायनो जोंनो लामा दिन्थिग्रा जानानैहाय जोङो बिमा बिफा जानानैहाय इसोरनि बाथ्रा जेरै बुंदों हुदा बिजाबाव जेरै बुंदों न'सोरनि गेजेरजोंहाय जोङो इसोरनि खोथा जोङो फिसाफोरनो खोन्थानो फोरोंनि जोङो फोरोङो आरो बुंदों बोसोन बिजाबनिनो 22 दानि सफोरखौ एसे नायनि नोंथांमोना जुदि मोनगोरोब्ला आंनि थाखाय फरायहरनो हागोन दिना एसे माबा जाबाय फांखाबो थांबाय फेनाबो माबाया कारेन्टआबो थांबाय एसे खस्थ' लाथ'दो माब्रै थांनानै थानांगौ बेखौ गथ'नो फोरोंदो अब्लानो गावनि थांनानै थानाय समाव गोसोखांलायगोन मा बुंदों बाहायलाय माब्रै थांनानै थानांगौ बेखौ गथ'नो फोरोंदो अब्लानो थांनानै थानाय समावहाय गोसोखांलायगोन अनजाग्राफोर बे बाथ्राखौहाय मोननै बिथिङाव जों सावरायनो हायो जों फोरोंनांगौ बिथिङावहाय शारिरिक बिथिङाव आरो जिउमायारि बिथिङावहाय जोङो खामानि मावनांगौ दङ जोंहा गथ'फोरनिया जोंनि थाखाय इयुन आरो बिसोरजोंनो जों थांनानै थागोन जोङो शारिरिक बिथिङावहायबो जोंनि गथ'फोरनो लामा दिन्थिनि फोरोंनि जोङो फोरोंनि मोनसे समावहाय जोङो लेखा रोंबोआखैब्लाबो जों गथ'फोरखौ दा बे आथिखाल संसारावहाय जोङो लामा देखायनि जों मेगन नुहोनि जों थांना थानायनि थाखाय बिसोरो जेन' लामा मोननो हानाय बादि आरो जिउमायारि बिथिङावहायबो जों इसोरनि लामानि फारसे जों दैदेनग्रा जों जानो अब्ला जोंनि गथ'फोरनि थाखायहाय बेयो मुलाम्फा गोनां जागोन आरो जों गथ'फोरनि थाखायहाय आर'ज खालामनायफ्रा जों बिमा बिफाजों जानो जेन' जोंनि गथ'फ्रा जेन' गाज्रि लामाफोरजों जेन' थाबाया बिनि थाखाय जों जेब्लाबो गावनि गथ'नि थाखायहाय जों आर'ज गाबनि खोन्थानि जों जबनि जिबनखौ मिथिगौ जबा गावनि फिसाफोरनि थाखाय जेब्लाबो आर'ज खालामोमोन बेबादिनो जोंबो एटलिस्ट नोङो सिखांनाय एबा बबेबा मोनसे समावहाय नोङो गावनि गथ'नि थाखाय आर'ज खालाम गथ'आ जेन' लामा मोननो हायो गथ'आ जेन भबिष्यत थांना थानाय लामा जेन मोननो हायो बिनि थाखाय जों आर'ज खालामनांगोन जोंनि गथ'आ जों गाज्रि संसारजों गोरोबफानानै जों जिउ खाङा बिनि थाखायबो जोङो मोजां आखलनि थाखाय जों इसोरनाव आर'ज खालामनांगोन जेन' गथ'फ्रा जों मोजां लामाजों जों हान्थिनो हायो बेखौ जोंनि बिमाफ्रा मावनांगोन बिफाफ्रा मावनांगोन जोङो बेखौ मावनो हायोब्ला जों गथ'फ्रा मालाबाबो गाज्रिनि फारसे जों मालाबाबो थाबायनो आरो जोङो दानि जोबथारनाय समावहाय आन्दोलाव बुंनो हास्थायाखै गोबां गरम मोनबाय गरम जाबाय बिमा बिफानि सायाव फिसाफोरनि मावनांगौ रलफोर दानिया आं दहाय बुंनाय बादि गंसे न'खराव फिसाफोरबो थायो दानिया बिमा बिफाखौ आं बुंनाय नङा गथ'फ्रा बिजाफ्रा बिमा बिफानि सायावलाय माथो मावनो गोनां रलफोर दङ दानिया जाय बिमाया दिनै गोबां खस्थ'नि गेजेरजों जोंखौ जोनोम होनानै बे लेभेलसिम लाबोबाय बे थाखोसिम जोंखौ दोनफैबाय बे जाय जोनोमगिरि बिमा बिफाफोर बे बिमा बिफानि सायावहाय जोंनि मावनो गोनां जे रलफ्रा माथो जों एसे बोसोन बिजाबनि लिरनाय एसे बाला 8 आरो 9 सिरिखौ जोङो एसे फरायनो 8 आरो 9 सिरि बिसा नोंनि नोम्फानि फोरोंनायखौ खोनासंनो आरो नोंनि नोमानि बुंनायफोरखौ लादो बिसोरनि फोरोंनायफ्रा खर'आव खावखानाय मोजांथार फालि एबा गोदोनायाव गाननाय मालाया जेरै समाय होयो बेबादिनो बिसोरनि फोरोंनाया नोंनि आखलखौ मोजांसिन खालामो बेयाव बुंदों दिनैहाय जोङो बिमा बिफानि बोसोनखौ लानो बेहाय बोसोन होदों बिमा आरो बिफानि बोसोनफोरखौ लानानै जों सोलिनांगौ होनना बुंदों आरो जुदि सासे गथ'आ बेखौ खालामोब्ला बेखौ मावोब्ला बेखौ पालन खालामोब्ला दिनैहाय मोजांथार फालिया जेरै समाय होयो गोदोनायाव गाननाय मालाया जेरै समाय होयो बियो नोंनि आखलखौ मोजांसिन खालामो अनजाग्राफोर ख्रिस्टियान गथ' गथायफोर जोङो बिमा बिफानि परामर्श होनायखौ जों मानिनि अब्ला नोंबो समायना नुगोन नोंखौ महर मोखाङा जेखि जायाथों मानो बियो नोंनि आखलखौ समायना खालामो बेनिखायनो जोंनि बिमा बिफानि बानजायनायखौ जों लानो खोनासङो बिमा बिफाफ्रा जोंखौ मोजांनि थाखाय बानजायो मोजांनि थाखाय परामर्श होयो बे होनाय परामर्शफोरखौ जोङो लानि अब्ला जोङो बाइबेलाव मख'नाय बायदि
बे संसाराव नोङो गोबाव सम जोरनो हागोन Ephesians chapter 6 verse 4 आवहाय बुंदों नोंहा गासैबो गाहाम जानाय बादि आरो नोङो गोबाव जोरनाय बादि जों संसाराव गोबाव सम जोरनो हागोन आरो लास्टआव मोनसे खोथाखौ बुंनानै आं दोनथ'नो इच्छा खालामबाय बोसोन बिजाबनि लिरनाय तेसयदा बाइसफोराव बुंदों एसे बेखौ फरायनानै जोङो खोनासंगोन तेसयदा बाइसफोराव बे बाथ्राखौ बुंदों बिफानि बुंनायफोरखौहाय खोनासंदो बियो नङाब्ला नों बुजियामोन जेब्ला नोमाया बरियो नोङो बेखौ अन जोङो ख्रिस्टियान गथ'फोर सेंग्रा सिख्लाफोर जोङो सानसे बिमा बिफाफ्रा दिनैहाय बेबायदि अबस्था जाहैगोन बिसोरो उन्दै गोरलैफोर बायदि जाहैगोन बुरै अबस्था बोराय अबस्था जाहैगोन बे समावहाय जोङो बिसोरखौ अननांगौ जोथोन लानांगौ बेखौहाय जोङो बिथोन होबाय जोङो फै बे बाथ्राखौहाय जों गोसोआव लानानैहाय जोङो बिमा बिफानि सायावहाय जों बिमा बिफाया जोंखौ उन्दै समाव जेरैबायदि खांबोबाय जेरैबायदि फोरोंबोबाय जेरैबायदि जोंखौ सहाय खालामबोबाय जोंबो बे अबस्थायावहाय बिमा बिफानि थाखायहाय जों मावनो गोनां खामानिखौ जों मावो मानोना बिसोर नङाब्ला जोङो उजिनाय नङामोन जोङो बे खोथाखौ जोङो गोसोआव लानानैहाय जोङो बिफाफोरखौ बिमाफोरखौहाय जों जेब्लाबो सनमान एबा मान होनि आरो जों जोथोन लानि दिनै ख्रिस्टियान न'खर हिसाबैहाय आथिखालावहाय जोङो जोंनि मावनो गोनां बिफा आरो बिमानि मावनो गोनां गथ'फोरनि मावनो गोनां जों खामानिफोरखौहाय जोङो मावलांनि अब्ला जों गुबुननि सिगाङावहाय मोनसे दैखान्थि जों दिन्थिनो हागोन मोनसे एग्जाम्पलारि मोनसे न'खर जों लुखांनो हागोन अनजाग्राफोर जोङो ख्रिस्टियान न'खर जाबाय जेब्ला जोङो फै गुबुन हारिफोरनि सिगाङावहाय गुबुन इसोर मिथि बिथांमोननि सिगाङाव बा बुहुमनि सिगाङावहाय जों ख्रिस्टियान न'खर हिसाबैहाय दिनै जोङो थांनानै थानि आथिखालाव सोलिबाय थानाय बैफोरबायदि गाज्रि थासारिफ्रा जोंनि मण्डलियाव थानाय न'खरफोरनि सायावहाय दा सफैथों आरो बेबायदि जाथायफ्रा जोंनि मण्डलिफ्राव दाजाथों आरो जोङो बिसि फिसायनि गेजेरावहाय लानो गोनां रलफोरखौ लालायनानैहाय रुजु रुमैहाय जोङो जुबै जुबैहाय संसाराव थांना थासान्दि बिसाया बिसिनि सायाव जेरै मावनो गोनांफोर दङ बिसिया फिसायनि सायाव जेरै मावनो गोनां रलफोर दङ जोंखौ जोङो मावलांनो अब्ला जोङो एसे ख्रिस्टियान न'खर हिसाबै जों थांनानै थानो हायो इसोर जों बयनिबो सायाव थानानै गेदेर आशीर्बाद दोनसै आं गुसुं आर'ज